जाबलायनाय रङियाव थांनो नागिरदों जोंहा जाबलायनाय माथो जाबनाय बायदि हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाखाय जोङो रङिया थांनो नागिरदों ज'नो ओमफ्राय दा बरमायाव खामानि दंमोन जोंनि सेन्टारनि बेखौ माबाग्रोबाय जाबाय थांनोसै एबार एकदम स्टेशन खाथि ट्रेन लाइन खाथिथाराव इनि ट्रेना ओमफ्राय क्वार्टारा नै वान टाइपल' ओमफ्राय नैबेयो खालि जानायखौ इसरा ओरै लामा बरननानै मोननैखौबो खालामना लानाय बायदि जादों ओरैनो आरो मानसि सानसि फैबा माबा मोजां जानाय बाबो थांना लामाथिं थिंजाय नै थापाटि नैबेखा बिस्रानिया ओमफ्राय नैखौ माबादों बेजों होथेनायखौ फलंना इथिंबो खालामनाय बायदि जाबाय इस्रा खालि जानायखाय ओंखाम संग्राया नै फिसा गोलैगोनबो जोंनि बाबाया दिथियाव थांसिगोन स्टेसन फट' लागासिनो गथ'फोरा जा एक्साइटेड जाबाय रतननिया गोदोनिया बिदिनो खेंख्रा जाना लाखो गिदिं खोमा फन लायाखै न' नायनानैनो गोजोननाय गिदिंनानैनो गिदिंसै सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात नै बाजारनिफ्राय फैफिनबाय जोङो आइबो थांदोंमोन नालाय बेखौ दोनफैफिननायाव दसे हाबबाय ओमफ्राय जों थांबाय थासिगोन भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय दे बाय बाय ट्रेन एकदम खाथिथार नै स्टेसन खाथि रेलवे क्वार्टार